बिदि खराखैनो ओइरा नों थां ओइरा नों थाङा बिदि दलर दलर गेलेनानै फैदो बिदि बाग्रासि एसे हादाहा समायना ट्रेन लादों ओइला समान जाबाय समान जाबाय दा गेवलां बिबार फाय खेला जोबोद मोजां जागासिनो ट्रेना समान जानानै दङ गोसो होनानै गेलेनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय मोननैबो टीमखौ ओइ रान थांदो फाला थां बेरेगावनो थांबानो जायोना जानोबो गेलेफेरा खारलाय बांद्राय गोबाव खारनाङाबो ओइरा थांदो जानोबो लोगो इराया ओइ इरालै थांनानै एसे थाथार बिथिंलाय बिदि सिगाङाव थाइजौखानांगौ ना गाहोनांखाया गाहोजोबनोसै गिनानैहाय मादैसो थाहैयो आंथ' गाहोआ रायनो हगारनासो होयो जि आरामनो बेंगोरनांगौ ने ओरै बेंनो रोङा ओइ रानिं थाङै आइ बिदि थाबायनानै मा जानांगौ दे आइथिं माबाया मेंजोबबायसो थाङानो आया हनै बाहानुआ आसिथ' सिला बिबुदा आय बाहानु ओरै फै बेयाव ओरै फैरा बाहाय गावहा ओरै फै हाबा जाफैनो दा ओंखाम जाबाखै नामा बाय फै बे गोरोङा गावनो